जानुवारि 1 थारिखआव बेखौ जानाय जागोन। एखेबारे खाना लाबोदों दं आरोना। लोगोफोर, नै आं एसे एसे मारिना नायबाय आरोना, खालामना नायबाय बटालिजों। नै ओमफ्राय नै आमाइ, ओमफ्राय नैथिं आदा। नै एसे दायो आं अमा आदार होनोसै, नङाबा गराल सेफायना होगोन अमाफोरा। अमा आदार होनोसै, जेबो होआ, सफ्रै आरो गुन्दै बेल' होयो आरोना अमानि थाखाय। दानाया दै एसे होनोसै, दै दै। जि गाबखायो नै अमाफोरा। नै जाला गोबाव जाबानो सेस खालामना होयो। ये जिं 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 सब अरखुबबाय दखन। एसे अमा फैनाय मोनदां बेलेगनि। लेट खालामबा बिसोर एकदम सेफायना होयो अमाफोरा। नै र' एसे एसे होना लानि फार्स्ट, आरो बाल्थिंसे बाल्थिंनै लाबोनांगोन। पुरा सेफायजोबो। नैथिंनियाथ' पुरा अरना होयो, माने गोदोर जालांबाय थादों। ओमफ्राय बिसोरनि हाथाइफोराबो पुरा गुरा जालांबाय थायोना, पुरा अरना होयो बिसोर बारिफोरखौनो। लेट खालामबानो माने मोजांबो जाया साला, खालि गाराय गारि जायो। आराम जा, आरामसे जा। आरो बै मासेखौबो होनांसिगौ। एसे एसे होनि र', आरो लायनांगोन। बे मासेखौथ' जानुवारियाव जागोन। बे मासेखौ जानुवारि 1 थारिखआव बेखौ जानाय जागोन बे मासेखौ। जों जानुवारि पार्टि मोनसे दङ नालाय, आइमुननि न'खरब्रै आरोना। बे न'खरब्रैनि बे जागोन आरोना बे अमाखौ। दिरुंजों खानाय अमाया नै बेबायदि मेरायनाय लायो आरोना। दाना होबानो बेबायदि एरायनांगौ जायो, बे खस्थ' जायोना। मेराय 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 ओमफ्राय लास्टआव दिरुङानो जलाङो आरोना। नै गुसुं जालांबाय, सोलायनांसिगोन आरो बिदिखौ दिरुंखौ। नै गोदान लाबोनानै सोलायनांसिगोन आरो बेखौ, बे दिरुंखौ बेनिखौ आरोना। नै गुसुं जालांबाय। नै बेबायदि रेन्दा मारिना होबाय आरोना समान जानो थाखाय। नै जइन खालामगोन नालाय, नै बिदि बिदि जइन खालामगोन ना बेखौ। नै रेन्दा मारिदो आरोना, समान खालामदो। नै लोगोफोर, आङो साहा फुदुंदों आरोना। ओमफ्राय मामाया जानिखि अमानि थाखाय जे सफ्रै जे नायगिरनो थांदों आरोना, जायनिफ्राय लाबोयो बिसानाव मोना ना मा होनो बुंदों। बेनिखाय बेलेगनियाव आरो मोनगोन नामा होननानै सफ्रै नायगिरनो थांदों आरोना। ओमफ्राय आङो साहा फुदुंदों आरोना, आदा आमाइ आं जों लोंनो थाखाय आरोना। दा खामानि मावगासिनो नालाय, दा साहा लोंबासो एसे खामानि मावनाय बायदि नांगौना। खिन्थु लाल साहादो लोगोफोर, नै लाल साहासो, माने गाखिर नङा आरोना, लाल साहासो फुदुंदों। साहा लोंनोसै आरो दा। साहायाबो लाल साहा, बिस्कुटबो गैया। लाइन थांनायमोन, दखानाबो बन्द'। आरो मोनसे दङ आरोना, एसे गोजान जायो, ओमफ्राय बेखौ थांथ'ला, खाथिनिया बन्द' आरोना। मामाय साहा खायल'। नै बिसोर सानैया मा खालामदों? नै नै दलाय बेखौ दलाय। नै ओइ बा मोजाङै जा। रोखोमनि खामानिया सोलिगासिनो दं। लोगोफोर, नै अमा लाबोदों, अमा फिसा नै मानै लाबोदों आइया नै। हेमसियार हेमसियारनिनो। ओमफ्राय नै गिदिर मानै दङ इथिं, आरो इथिं मासे दङ। नै दिनै पुरा जिगाब होना होदों, माने गोजांदोंना बेहाबो अमायाबो बेनिखौ। ओमफ्राय पाखायाव थानायखौ होआखै आरोना। ओमफ्राय हेमसियारनि फिसा होननानै न'आव बिमा खालामगोन आरोना। मानै लाबोदों बुन्दि, दुटाव बुन्दि न। बुन्दा। अ এটা बुन्दा এটা बुन्दि। अ आदसा, आं सानदों मानै लाबो बिमा खालामगोन होननायखाय, मानै लाबोनायखाय मानै बिमा खालामगोन होननानै सानदों आरोना। मासे बुन्दा मासे बुन्दिनो आरोना, एखेबारे खाना लाबोदों आरोना। बेयावनो दिरुं लांखादो गामियावनो नालाय, जे अमा बिगोमायानो माने खाना हरदो आरो। दा जोंहानाव फैबाय, दा बिगोमा नंलिया आरोना। नै दा बेसो बिगोमा जासिगोन आरो मामियासो। प्लास्टिक दुसियो पानि होनसै। এইলাই হেমচিয়াৰনি হেমচিয়াৰ। এইটো এখন কি বগা ইমান নাই। নাই, লৈ গ'ল আমাৰ নহ'লে। মই ইয়াতে বান্ধি থৈ দিয়ে আৰু পিছত এই খুটি কাটি থোৱাকে পাৰিব। बेयाव मासे खाबाय, ओमफ्राय नै बिथिं मासे दसेनि थाखाय आरोना। नै এইলাই বাহ, যি গাত ফাদো। এই চাবি, সেইটো কামুৰিব ডাঙৰটো। সেয়া কেনেকৈ গৈছে। बिनि रसाया जहां जहां दङमोन ना, पुरा दिनै जबायनो एकदम। ऐसोरनिखौ गाबि गाबनाय खोनानानै है खा जलदि खा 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 खा। बाय गोजानाव खारनो हैबाय हैथिं हैलाय मानैखौबो दा, नङाबा बैसोरबो सेफायना होगोन ना। है खा। लोगोफोर, खामानियाथ' जाबाय थादों न'नि खामानि। ओमफ्राय ना जानोसै दिनै, लकेल ना नै मिडियाम मिडियाम। आं बिदि नाखौसो मोजां मोनो आरोना, लकेल नाबाबो नै बिदि मिडियाम मिडियाम साइजखौ। नै माथाम आरोना, आमाइ, आदा, आइ, आं आरो मासे नांगौमोन। ओइ बेखौ गेजेराव खालामनोसै। ओमफ्राय फंबाय गैया, हाजिरा मावनो थांदों आरोना बे आमाइ लाहानाव। बेखौ दा आं साफा खालामनोसै आरोना, साफा खालामना होनोसै आइखौ। बेखौ हेल्प खालामना होनोसै आं। साफा खालामना होननानै बुंबाय जि राइट ना, हेल्प खालामना होनांगोन एसे। आरो थिंनै माबाया साराय साफा खालामदों आरोना, नै साराय दुहुदो आरोना। नै दा साफा खालामनोसै फोर। नै बेबायदि पिस खालामनाय जाबाय आरोना, माने एसे फिसा फिसानो खालामना होबाय। ओमफ्राय थाब मोनगोन आरोना, ओमफ्राय थावफ्राबो थाब नांगोन आरोना। ओमफ्राय फ्राय खाय एसे गथा गथानो साननायमोन, खिन्थु बाट माथामल' जाबायना, ओमफ्राय धेर पिस जाबाय। नै आइयाबो बुंबाय बिदि फिसा फिसा खालामना हो, थाब मोनखागोन आरो गोथावबो जागोन होननानै आरोना। बेनिखाय एसे फिसा फिसा खालामना होबाय आरोना लोगोफोर।